गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ गुरैयै खावलायोदि जाहाथे नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो, जाहाथे भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसनखौहाय थाबैनो मोनो। बेनि थाखाय गुरैयै खावलायबाय। लोगोसे नोंथांमोननिसिम दिनैहाय मोनसे आं गोदानै ओंखारनाय एडभार्टाइजनि सोमोन्दै रादाब लानानै फैबावबाय, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो। बेनो जाहैबाय नलबारियाव ओंखारदों अफिस अफ दा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज, बेवहाय ओंखारदों एडभार्टाइजआ ओंखारदों 8 सेप्टेम्बर 2022। बेनि उनावहाय मा पस्ट ओंखारदों बेखौहाय नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आरो माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो लास्ट डेटआ माब्ला, ओमफ्राय बेसेबां फरायनाय जानांगोन, सेलारिया बेसेबां मोनगोन, बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन, जाहाथे नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायो। बेवहाय नोंथांमोननो होनांगोन एप्लाइ खालामगिरि बिजाथिया जानांगोन सिटिजेन्स अफ इन्डियानि सिटिजेन जानांगोन। बेनि उनाव इन्डियानि नोगोरारि जानांगोन। बेनि उनावहाय स्टेन्डार्ड फर्मजों एप्लाइ खालामनांगोन। ओमफ्राय all copies of self-attested documents like as proof, certificate, educational qualification certificate, caste certificate, competent authority, employment registration certificate, etc. बेवहाय बैसोनि सार्टिफिकेट होनांगोन। बेनि उनावहाय एडुकेसनेल सार्टिफिकेट, क्वालिफिकेशन सार्टिफिकेट, बेनि उनावहाय एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट। बेफोर गासैबो डकुमेन्ट्सनि जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होफानांगोन। बेनि उनावहाय फैदो जों पस्टआव थांदोनि मा पस्ट दङ आरो बेसेबां सेलारि जागोन बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै। पस्टआ जाबाय 1 नाम्बारा पिअननि पस्टआ दङ 2, आनरिजार्भआ 2, ओबिसि ओबिसिनि थाखाय 2, एसटि हिल्सनि थाखाय 1। बेवहाय सेलारिया जागोन 12,000निफ्राय 38,500 प्लास सिपि 3,900 PB2 with other allowances as per rule allowances-बो थागोन। बेनि उनाव ओमफ्राय 2 नम्बरा जाबाय दे चौकीदार, बेयाव पस्टआ 1। ओमफ्राय रिजार्भेसना जाबाय ओबिसि आरो ओबिसिनि थाखाय 1। बेनिफ्राय नाइट चौकीदार, बेवहाय पस्टआ 1, एसटिपिनि पस्टआ 1, एसटिपिनि थाखाय रिजार्भेसन पस्टआ 1। बेनि उनावहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया जाबाय, एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा जाहैबाय एडुकेसनेल क्वालिफिकेसना जानांगोन मिनिमाम 8 पास, खमसे खम 8 पास खालामनाय जानांगोन। एन्ड दोज हु हेभ पास or above shall be ineligible to apply for the said post। गोजौआव मख'नाय पस्टफोरनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो एलिजिबिलिटि जानाय नङा। बेनि उनावहाय एस category wage limit for post on 1/8 बाइस will be as under S। एसनि लिमिटआ जाहैबाय, एस केटेगरिनि लिमिटआ जाहैबाय 1/8/2022 आनरिजार्भनिया जाहैबाय 18निफ्राय 40 बोसोरहालागै एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ओबिसि आरो ओबिसिनिया जाबाय 18निफ्राय 42 लागै एप्लाइ खालामनो हागोन। एसटिपि आरो एसटि हिल्सनिया जाहैबाय 18निफ्राय 45 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन। आरो माबोरै एप्लाइ खालामनो? एप्लिकेशन have to submit the fill up the standard form। एप्लिकेशनखौहाय स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै आन्डार आसाम गेजेटेड अफ पार्ट 9 आन्डार आसाम गेजेटेड पार्ट 9 फर्म बेखौहाय फिलआप खालामनानै along with फर्मजोंहाय गासै डकुमेन्टखौहाय सेल्फ एटेस्टेड खालामनानै जमा होनांगोन। डकुमेन्ट्सफोरा जाबाय एस प्रुफ सार्टिफिकेट,
बेनाव educational qualification certificate, caste certificate from competent authority, बेनि उनावहाय employment registration certificate etc. along with 2 recent passport, बेनि उनावहाय गांनै recent passport size photo. बेनि उनावहाय application have to produce a self declaration certificate with along with the application for mentioning that बिजाथिया सेल्फ डिक्लेरेशन सार्टिफिकेट मोनसे होफानांगोन गोजौनि सार्टिफिकेटफोरनि थाखाय बेनि उनावहाय बिजाथिया हायर सेकेन्डारि पास जानो मोननाय नङा हायर सेकेन्डारि पास जानायब्ला बियो इनएलिजिबिलिटि जागोन बेनि उनावहाय candidate may drop their application from in the drop box of the office of the district and session judge Nalbari during office hours. बिजाथिया अफिस टाइमनि समावहाय ड्रप अफिसाव थानाय ड्रप बक्स बेवहाय एप्लिकेशनखौ जमा होबोनांगोन आरो लोगोसे बिजाथिया बाय पस्टबो आर'जलाइखौ गथायनो हागोन बे आर'जलाइखौहाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज काम चेयारमेन सिलेक्शन बोर्ड नलबारि बरमा रोड नलबारि आसाम पिन 781335 बे एड्रेसावहाय दैथायहरनो हागोन एप्लाइ खालामगिरि बिजाथिया मा पस्टआवहाय एप्लाइ खालामदों इनभलपनि सायाव लिरनानै हरनांगोन बेनि उनावहाय सिलेक्शन प्रसिडियर सिलेक्शना राइटिं टेस्ट जागोन राइटिं टेस्ट विल कन्टेन 50 क्वेश्चन राइटिं टेस्टआ 50 क्वेश्चन 50 सोंथि ओमफ्राय 50 मार्क मोनसे क्वेश्चनाव 1 मार्क थागोन बेनि उनाव क्वेश्चना एसामिस जेनेरेल इंलिश जेनेरेल मैथमेटिक्स जेनेरेल नलेज एंड रिजनिंग 10 मार्क्स इन सब्जेक्ट मोनसे सब्जेक्टआव 10 नम्बर करि थागोन qualifying marks in the common written test is 60% but most scored 50% marks in each category of subject. The board will call the qualifying candidate for a viva. Written test उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ भाइबा पस्टनि थाखाय लिरनाय जागोन भाइबा पस्टआव 20 मार्क थागोन in the ratio of from the rank wise list of marks in the common written test will be decide the cut off mark to call मोनसे पस्टनि थाखाय 1/3 लिरनाय जागोन दिनैनि नोंथांमोननो फोरमायना होनाया बेखिनियानोमोन माबाफोर सोंनो गोनां थायोब्ला मेसेज खालामनानै सोंनो हागोन गोजोन्थों